फ्रि फायार आरो पाबजि, फ्रि फायार आरो पाबजि, पाबजि आरो फ्रि फायार, बे मोननै गेमखौ लानानै दावहा जानोल' बाखि, गावजों गाव बुथारलायनाय जानोल' बाखि, मिथिबायना? फेसबुकआव मा नायबावनो? फेसबुक अपेन खालामबानो बे पाबजि आरो बे फ्रि फायार गेमनिल' बागै भिडिअ नुसै। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं होननानै। आंबो मोजाङैनो दं। आरो जोंनि बर'फोरनि गेजेराव फ्रि फायार आरो पाबजि बे मोननै गेमखौ लानानै गोबां दावहा जागासिनो दं आरो नांलाय खमलाय जानोल' बाखि। आरो खाथियाव मोनलायबाथ' बिसोरो गावजों गाव बुलायलायनानै थैगोन, मिथिबायना? ओरैबायदि पाबजि गेलेग्राफ्रा फ्रि फायारखौ भिडिअ खालामनानै बखियो, फ्रि फायार गेलेग्राफ्रा पाबजि गेलेग्राफोरखौ भिडिअ खालामनानै बखियो। जोंनि बर'फोरनि गेजेराव दायो लोगोफोर, फेसबुक खुलिबानो नुगोन। नोंथांमोना फेसबुकल' खुलिलाय खनसे। नाथाय जोंना पाबजिया 2 GB 3 GB रेमाव जानला मोनला गेलेजाया, नांथायो, बहुद नांथायो, गेलेनो हाया। नोंसोरो मबाइल दामि गैयिफ्रा गेलेनो हाया। फोर बे मानसिनि मुङा मा मुं, बे मानसिया अबेनि, बेखौ आं दासिमबो जेबो मिथिया। नाथाय बेनि भिडिअआ भाइरेल जाबाय थायो बर'फोरनि गेजेराव। आरो बे सासे स्टुडेन्ट जानो हागौ, सासे उन्दै जानो हागौ, नाथाय दारि दं बेनियाव, एसे गेदेर बायदि नुयो, जोंजों समान बायदि नुयो। नाथाय बे उन्दै जानांगौ, मानोना बे गेम गेलेगासिनो दं। आरो गेमखौ जों बायदियाबो गेलेयो दिसुन, नाथाय आं गेम गेलेया आरोना। गेमखौ जों गेलेनो मोनासै। जेब्ला जोंना गेम गेलेनायनि सममोन, बे समाव जों मोजां मबाइल मोनासै। मोजां मबाइलखौ जों देरनानैसो लादों। जोंना गेम गेलेनो थाखाय मोजां मबाइल गैयामोन। दा बेनिखायनो जोङो गेमखौ मोजाङै गेलेनो रोङासै। फ्रि फायार गेमखौबो आं गेलेनो रोङा आरो पाबजि गेमखौबो आं गेलेनो रोङा। दा आं खुला खुलि बुंना लायो लोगोफोर, आं बेहाय रावखौबो गाज्रि मोननो थाङाखै। फ्रि फायाराबो मोनसे गेम, पाबजियाबो मोनसे गेम। पाबजि गेलेग्राफोरा पाबजि गेलेगोन, फ्रि फायार गेलेग्राफोरा फ्रि फायार गेलेगोन। बे बखिनो लागा जेबो दरखार गैया, मिथिबायना? मोननैबो फ्रि गेम। पाबजिखौबो नोंथांमोना प्ले स्टरनिफ्राय डाउनलड खालामनानै गेलेनो हागोन, फ्रि फायार गेमखौबो नोंथांमोना प्ले स्टरनिफ्रायनो डाउनलड खालामनानै गेलेनो हागोन। फारागथिया जेबो गैया, मोननै गेमाबो एखे। जाय बिथांमोना पाबजिखौ मोजां मोनो, बिसोर मोनखागोन। जाय बिथांमोना फ्रि फायार गेमखौ मोजां मोनो, बिसोर मोनखागोन। बे बुंनो लागा जेबो दरखार गैया। आरो जायबा बिथांमोना गाज्रि गाज्रि राव बाहायनानै भिडिअ खालामदों, बिसोरो जोलैनि हांगार, मिथिबायना? बिसोर जास्ट ओरैनो सिम्पोल, माने बिसोर जेबो मिथियानो गेमनि सोमोन्दै। गेमाव मा जायो, गेमाव मा जाया, बेखौ जेबो मिथियालासिनो बिसोरो गाज्रि फाखा बखिनांगौ, गाज्रि राव बाहायनांगौ, बेखौ बाहायदों आरो भिडिअ खालामदों आरो ससियेल मिडियाआव हगारदों। बेबायदि जागासिनो दं। आरो फेसबुकआव नायबानो नोंथांमोना नुगोन। फेसबुकआव नायबानो, अपेन खालामबानो पाबजि आरो फ्रि फायार बिसोर मोननै गेमनि बेसेबां भिडिअ नायनो, हाजार हाजार भिडिअ होनजायो, मिथिबायना? अनेक भिडिअ मोनगोन, दा नायबानो मोनगोन। आंथ' नै फेसबुक नायबानो मोनखायो नै, मिथिबायना? नै नै आरो गोदान ओंखारलायबाय मेहेर औवारि नै। Welcome back again, guys. पेटलानि मुङा मा? आं दाबो मिथियालै पेटलानि मुंखौ। आंनि नामा पेटला नङा बाबु, आंनि नामा मेहेर वारिसो। अ, बेनि मुङा मेहेर औवारि। बेनो भिडिअ खालामदोंमोन। दासो बेखौ आं फेसबुकआव नायदों, बेखौ मोनबाय। नोङो एकदम गान्जा सोबनानै रानख्रबजोबना खर लेब लेब साला, ओमफ्राय ओंखायनो मोखांखौ देखायनो लाजिदों। लाजियाखै नोङो? खर लेब लेब बोरमा सिखाव बायदि नुयो जाम्बा। बिदि मास्क गाननाङा ना? कर'नाखौ गिदों नोङो बाबु? बेबायदिनो जालायगासिनो दं आरोना बर'फोरनि गेजेराव। मा होनबावनो लोगोफोर? आं बेखौ लानानै दुगा जायाखै, मानो होनबा नोंसोरो बांसिन डाउनल'डिं खोथा रायलायो नालाय। बिदिनो जागासिनो दं आरोना लोगोफोर, जोंनि बे बर'फोरनि गेजेराव पाबजि आरो फ्रि फायार गेमखौ लानानै बेबायदिनो जागासिनो दं। नोंथांमोना आं एग्जाम्पल देखायबाय, बेबायदिनो जागासिनो दं। लोगोफोर, नोंथांमोना मिथिबाय जानांगौ बे पाबजि आरो फ्रि फायारखौ लानानै जोंनि बर'फोरनि गेजेराव मा मा जाबाय दं, मा मा जाबाय गैया, गासिबो खोथाखौनो। आरो नोंथांमोना बेनि बागै मा बुंनो सानो? नोंथांमोना नोंथांमोननि साननायखौ कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। आरो बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि बे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय। बिराद गरम लोगोफोर, गोलोमलाजोब्बाय आं, खस्थ' मस्थ' बानायथारबाय दे दिनैनि बे भिडिअखौ। नोंथांमोना गाज्रि मोननाङा, मोजां जाबायबो जानो हागौ, गाज्रि जाबायबो जानो हागौ। मानोना बांद्राय गरम, गोलोमलाजोब्बाय। बेबायदि गरमाव बोरै एफाग्राब खस्थ' खालामनानै भिडिअ खालामबाय थानो? दा बेनिखायनो एसे गाज्रिबो जानो हागौ, एसे मोजांबो जानो हागौ, नोंथांमोना मेनेज खालामबानो जाबाय। आं बेहाय रावखौबो गाज्रि बुङाखै। फ्रि फायार गेलेग्रायाबो बर', पाबजि गेलेग्रायाबो बर', आरो बेफोर गेमखौ गासिबो फ्रियावनो मोनखायो प्ले स्टरनिफ्राय।